खुलुमबाय आंनि YouTube चेनेल सारनि क्लासाव गिबि गिबियाव आङो बयखौबो रिक्वेस्ट खालामो जाहाथे आंनि चेनेलखौ बयबो अननानै साबस्क्राइब खालामो आरो शेयार खालामो जाहाथे दुलाराय बर' हारिनि जाहाथे फरायसा फरायसुलिनिसिम सौहैयो आंनि फोरोंनाया गामि एरियायाव बहुत खना खना गफायाव BSc टिचार गैया बिदिनो साइन्सनि टिचार गैया बेनिखायनो बहुत बर' स्टुडेन्टफ्रा हेम्पार जायो दा बिथांमोना जाहाथे सौहैथों बिथांमोननिसिम जाहाथे सौहैथों आरो आंनि फोरोंनायजों जाहाथे एसेबाबो सोलोंनो हाथों बेखौनो आसा खालामो आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनो खावलायनाय थाबाय दिनै होनबा आं क्लास 8निखौ लाना फैदों क्लास 8नि प्रफिट एन्ड लस माने लाब जानाय आरो खहा जानाय आच्छा लाब जानाय मुलाम्फा जानाय आरो खहा जानाय नोंसोर बेयाव थांनाय सिगां नोंसिना सोंथि 8.1 आव क्लास 8नि 8.1 आव थांनाय लोगो लोगो नैबे किसुमान फर्मुला बेखौ गोसोआव लाग्रोनांगोन अके नै प्रफिटखौ मा होनो बर'नि मुलाम्फा नङा होमबा मुलाम्फानि जौखोन्दो फर्मुलाया मा मुलाम्फा पार्सेन्टेज मुलाम्फा जेसेबां मुलाम्फा जादों डिवाइडेड बाय बायनाय बेसेनखौ कस्ट प्राइस होनो इनटु 100 बेखौ बे स्टाइलनि सानब्लानो नोङो नैबे मुलाम्फानि जौखोन्दोखौ मोनगोन नैबे प्रफिट पार्सेन्टेज दिहुननो होगोन नङाब्ला मालाबा नोंसिनि कुइसन पेपाराव फैगोन नङाब्ला प्रफिट पार्सेन्टेजखौ दिहुन माने मुलाम्फानि जौखोन्दोखौ दिहुन मुलाम्फानि जौखोन्दोखौ इंराजियाव मा होनो प्रफिट पार्सेन्टेज नङा होमबा प्रफिट गोजौआव बेसेबां प्रफिट खालामनो जेनेबा नोङो मोनसे बुस्थुखौ 100 थाखायाव बायदोंमोन नङा होमबा 100 थाखायाव बायनानै नोङो 120 थाखायाव फानबाय होमबा नों 20 थाखा प्रफिट जाबाय नङा होमबा नों 100 थाखानि जे बुस्थु बेखौ नों 120 आव फानबाय नोंनि लोगोनो होमबा 20 थाखा प्रफिट जाबाय बे 20 थाखाया जाबाय नैबे मुलाम्फा 20 थाखा होमबा बायनाय बेसेना कस्ट प्राइस बायनाय बेसेना जाबाय कस्ट प्राइस नों बेसेबां बायामोन 100 नि बायदोंमोन नङा होमबा बेनि जाबाय कस्ट प्राइस इनटु 100 बेनो पार्सेन्टेज ओंखारबाय अब्ला प्रफिट पार्सेन्टेज बा मुलाम्फानि जौखोन्दो होनो बर'नि अके प्रफिटआ माला जायो जेब्ला सेलिं प्राइसआ बांसिन जायो कस्ट प्राइसनिफ्राय सेलिं प्राइसआ ग्रेटार देन कस्ट प्राइस सेलिं प्राइसआ माने नों फाननाय बेसेना जेब्ला बायनाय बेसेननिफ्राय बांसिन जायो अब्ला जोङो लाब जायो मुलाम्फा जायो अके अब्ला बेबायदि फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय थिग बिदिनो खहानि जौखोन्दो प्रफिट लस पार्सेन्टेजआ बेसेबां खहा जादों बेखौ गोजौआव होदो बायनाय बेसेन जिहेतु मेइन जेनेबा नोङो खहानि मोनसे फर्मुला साप'ज नों 100 थाखानि माबा मोनसे बुस्थु बायदों बेखौ नों 80 थाखायाव फानबाय 80 रुपिसआव फानबाय नङा होमबा 80 रुपिसआव फानबाय थारमाने नों 20 थाखा लस जाबाय नैबे 20 थाखाया नैबे खहा जाहैबाय नङा होमबा 20 थाखा लसआव फानदों नों 100 थाखानि बुस्थु बायनानै नोङो बेखौ नोंनि लोगोनो सेकेन्ड हेन्ड हिसाबै 80 थाखानि फानदों नङा होमबा 80 रुपिसनि फानदों 80 रुपिसआव फानदोंब्ला नोङो बेसेबां लस जागोन 20 रुपिसआव बायबा 20 बाय होदो बायनाय बेसेन कस्ट प्राइस 100 थाखायाव बायदोंमोन नोङो 100 थाखायाव बायनायाव नोङो 20 थाखा लस जादों बेखौ लोदो इनटु 100 अब्लानो नोंनि लसनि पार्सेन्टेजआ ओंखारगोन अके थिग बिदिनो मालाबा फाननाय बेसेन दिहुननो हागौ फाननाय बेसेनखौ सेलिं प्राइस होनो नों बेसेबांनि फानामोन जेनेबा नोंहा पार्सेन्टेज लस जानाय माबा माबि दङ नङा होमबा बेसेबांनि लस जादोंमोन बेसेबांनि बायदोंमोन बेफोर होनाय थागोन होमबा नों फाननाय बेसेनखौ दिहुननांगौ फाननाय बेसेन सेलिं प्राइस अब्ला नों मा होदो 100 प्लास मुलाम्फानि जौखोन्दो बेसेबां मुलाम्फायाव फानामोन नोङो दा 20% फानोब्ला 20 जाहैबाय डिवाइडेड बाय 100 इनटु बायनाय बेसेन कस्ट प्राइस बे जाबाय कस्ट प्राइस बायनाय बेसेनखौ कस्ट प्राइस थिग बिब्दिनो बेबो खहा जेनेबा 100 थाखानि बायनायखौ नों 80 थाखानि फानदों नङा होमब्ला 80 थाखानि फानदों बा बेसेबां 20 लस जाबाय नङा होमबा 100 माइनास 20 जौखोन्दो 20% 20खौ बाय होबाय डिवाइडेड 100 बायनाय बेसेन कस्ट प्राइस जेब्लाबो बायनाय बेसेननि सायाव बांसिन बेनिफ्राय नुयो नों गासिबो बायनाय बेसेननि सायावनो बांसिन बेस खालामनानै दिहुननाय जायो अके बायनाय बेसेननि कस्ट प्राइस मेनलि कस्ट प्राइस बेबो कस्ट प्राइस गाहायाव कस्ट प्राइस कस्ट प्राइसखौ बेस खालामनानै जोङो मैथमेटिक्सखौ बानाय जायो प्रफिट एन्ड लसनि अंकफोरखौ अके बेखौ गोसोआव ला नोट्स खालामनानै ला बे मोनब्रै फर्मुलाखौ गोसोआव थाबानो नैबे 8.1 नि अंकखौ गोरलै जागोन अके क्लास 8 नि अके देन फैदो नोंसिनि एक्सारसाइज लेखा बोला 8.1 खौ अके मा होनदों नोंसिनि सोंथि 8.1 आव 1 नाम्बारनि कुइसना गंसे घड़ीखौ 250 राङाव बायनानै 260 राङाव फाननाय जाबाय मुलाम्फाया बेसेबां मुलाम्फा जाखो आरो जौखोन्दो मुलाम्फा बेसेबां पार्सेन्टेजआ बेसेबां प्रफिट पार्सेन्टेजआ बेसेबां बेखौ दिहुननो होदों अके
होमबा गंसे घड़ीखौ नोङो एथ'आव बायदों थारमाने बायनाय बेसेन सलुसना मा फिना गंसे घड़ीखौ नों 250 250 राङाव बायनानै 260 राङाव फाननाय जाबाय हा नों होमबा 10 थाखा प्रफिटआव फानबाय नङा होमबा 10 थाखा प्रफिट जादों होमबा बे प्रफिट जानाया बेसेबां मुलाम्फा जाखो बेसेबां प्रफिट जाखो आरो बेसेबां पार्सेन्टेज मुलाम्फानि पार्सेन्टेजआ ओके बेखौ दिहुननो होदों होमबा नायदो बेवहाय गोरलैथार नङा होमबा बेफोरखौ आं दहाय सिगाङाव होनाय फर्मुलाजों थांजोबगोन बेवहाय नैबे जाबाय बायनाय बेसेन कस्ट प्राइस नङा होमबा नैबे जाबाय फाननाय बेसेन बेवहाय बायनाय बेसेना बेवहाय बायनाय बेसेना थारमाने कस्ट प्राइसआ बेसेबांनो 250 रां 250 रां ओके आरो मा होनदों सेलिं प्राइस फाननाय बेसेनानो सेलिं प्राइस होनो दे बेखौ 260 रां ओके 260 रां बेफोरनो स्टाफ सिलेक्शन परिखाफ्राव फैगोन ओके ओंखायनो नोंसोरो इंलिश टार्मखौ बांसिन गोसोआव ला स्टाफ सिलेक्शनाथ' बर'नि जाया बेथ' नेशनेल लेभेल नालाय हिन्दीनि आरो इंलिशनि जायो ओंखायनो इंलिश टार्मखौ बांसिन गोसोआव ला ओके सेलिं प्राइस कस्ट प्राइस होननाय फैगोन ओके बे बेसिक बे क्लास 8 9 10 11 12 सिम बेफोरनि मेथ्सखौ नोंसोर गोसो होनानै फरायोब्ला स्टाफ सिलेक्शन एग्जामखौ ओरैनो क्रेक खालामनो हायो ओके सर्टकाट मेथडबो दं बेफोरखौ नोंसोर जेनेबा बानायनायाव 5 मिनिट बेथ' नोंसिनि क्लासाव परिखायाव माबानो थाखाय बे नङा होमबा नाथाय कम्पिटिटिभ एग्जामाव बेखौ 2 सेकेन्डआवनो बानायनो हायो ओके बेफोरनि टेकनिक दं आं बेखौ उनाव फोरोंगोन मोनसे बेखौ नायग्रोदो नोंसिनि क्लासावथ' नों सर्टकाट बानायबाथ' मार्क मोननाय नङा नालाय बेबायदि नोंसिनि क्लासाव जेरै फोरोङो बिदि आरो एग्जाम्पल होनाय दं मेरला नोंसिनि एक्सारसाइसआव बेखौ सोलों एग्जाम्पलाव मा होनाय दङ माखासे दिन्थिफोर दंखायो सल्भ खालामखानाय दङ बेफोरखौबो प्रेक्टिस खालाम बेनिफ्रायबो मालाबा परिखायाव एग्जाम कुइसन दानो ओके बे जाबाय फाननाय बेसेन सेलिं प्राइस होमबा बेसेबां जौखोन्दो बेसेबां मुलाम्फा जाखो बिदिब्ला मुलाम्फाया जा सेलिं प्राइसआ बारा नङा होमब्ला बिदिब्ला मुलाम्फाया मा मुलाम्फाया नैबे फाननाय बेसेननिफ्राय बेखौ माइनास खालामबानो जाबाय नङा होमबा फाननाय बेसेन आं बेखौ सर्ट खालामनोसै सेलिं प्राइस माइनास कस्ट प्राइस मानोना सेलिं प्राइसआ देरसिन नङा होमबा कस्ट प्राइसनिफ्राय ओंखायनो मुलाम्फा जाबाय जुदि सेलिं प्राइसआ खममोनब्ला अब्ला लस जागौमोन ओंखायनो मुलाम्फा बेखौ प्रफिट सेलिं प्राइसआ बांसिन नालाय ओंखायनो लाब जायोबा सेलिं प्राइसआ बेसेबां 260 नङा होमबा माइनास कस्ट प्राइसआ बेसेबां कस्ट प्राइसनि बायनाय बेसेन 250 नि बायदोंमोन नङा होमबा थारमाने 10 थाखा प्रफिट जाबाय नङा होमबा 10 थाखा रां प्रफिट जाबाय होमबा 10 थाखा रां प्रफिट जायोब्ला बेनि पार्सेन्टेजआ बेसेबां जाखो 100 बेसेबां लाब जाखो बिदिब्ला बेखौ दिहुननो थिनदों नोंसोरखौ 100 बेसेबां लाब जाखो होमबा नायदो मोन आं नोंसोरनो फर्मुला मा होनो जौखोन्दो मुलाम्फाया बेसेबां मुलाम्फानि जौखोन्दो मुलाम्फानि जौखोन्दोखौ दिहुनदो मुलाम्फा माने प्रफिट पार्सेन्टेज होनो दै इंराजियाव मुलाम्फानि जौखोन्दो फर्मुला बोरै मोनलाय गोसोआव दंना मुलाम्फानि जौखोन्दोआ बेसेबां नैबेयाव जाबाय मुलाम्फा नङा होमबा प्रफिट प्रफिटआ बेसेबां ओमफ्राय बाहाय बायनाय बेसेन कस्ट प्राइस बायनाय बेसेन बेसेबांनि बायामोन एकदम आसल अरिजिनेल कस्टआ बेसेबांमोन अरिजिनेल कस्ट बायनाय बेसेन इनटु 100 मुलाम्फाया बेसेबां मोनखो नोङो 10 मोनदों नङा होमबा मुलाम्फाया बायनाय बेसेना बेसेबांमोन बायनाय बेसेन 250 कस्ट प्राइस इनटु 100 होमबा बे 0 थांबाय नङा होमबा बे 100 नङा होमबा नों 100 खौ 25 जों रानदो 25 जों रानदो 4 मोनगोन नङा होमबा 4% थारमाने 100 आव नों 4% माने 4 जौखोन्दो नों लाब जादों जाहैबाय मुलाम्फानि जौखोन्दोआ 4% माने 100 आव 100 आव नोङो 4 लाबाव बुस्थुखौ फाननाय जादों थारमाने ओके बेसेबां प्रफिट जादों जाहैबाय जौखोन्दो 4% ओके क्लियर दा जेबो डाउट गैया नेक्स्ट प्रमाणदों गंसे रेबगनखौ 60 राङाव बायनानै बेसेबां राङाव फानोब्ला 15% मुलाम्फा जागोन
गंसे रेबगनखौनो 60 रां 60 रुपिसाव बायनानैनो बेसेबां राङाव फानोब्ला 15% माने 100आव 15 रां मुलाम्फा जागोन हा बेसेबां मुलाम्फा जागोन होनब्ला जोंनाथ' बाहाय अरिजिनेल माबाया गैया नङा होमबा नैबेनिफ्राय लानो हायो बेसेबां राङाव फानोब्ला 100आव 15 मुलाम्फा जानांगौथ' 100आव 15% मुलाम्फा थारमाने बेसिक 100 ब्ला बायनाय बेसेना जुदि 100 ब्ला जोंनि फाननाय बेसेना 15 रां जागोन हा हमबाय जोंहा बायनाय बेसेनानो नैबे 100 लादो हमबाय बायनाय 15% जानांगौ नालाय हमबाय बायनाय बेसेना 100 रां 100 रां होमब्ला जों बेखौ बेसेबां फाननांगोननो 15% मुलाम्फायाव फाननो होदों थारमाने फाननाय बेसेना 100 + 15 जागोन होमब्ला थारमाने फाननाय बेसेना 100 + 15 रां जागोन बेसे राङाव फानोब्ला जोङो 15 रां मोनगोन नङा होमब्ला बेसे प्रफिट जानांगौ होनदों बायनाय बेसेना 100 ब्ला फाननाय बेसेना 15 प्लास खालामदो 115 रां होमब्ला बिब्दिब्ला बायनाय बेसेना नैबे बायनाय बेसेन होमबा 60 राङा बायनानै होमबा बेखौ लाबोदो 100 राङाव बायनाय बेसेना 100 रां जायोब्ला होनदो therefore बायनाय बेसेना 100 रां जायोब्ला बायनाय बेसेना 100 रां जायोब्ला बायनाय बेसेना 100 रां जायोब्ला फाननाय बेसेना बेसेबां जागोन बिदिब्ला नैबे लाब थानांगौ नालाय फाननाय बेसेना 115 रां ओके बायनाय बेसेना जुदि 100 रां जायोब्ला होमबा बिनि फाननाय बेसेना जोंहा 15% मुलाम्फायाव फाननो होदों नालाय ओंखायनो 100 राङाव जायोब्ला फाननाय बेसेना 115 रां बिब्दिब्ला बायनाय बेसेना 100 रां जायोब्ला फाननाय बेसेना बेसेबां जानांगौ 100 रां जायोब्ला 115 बाय 100 रां ओके नंगौना नङा दाना गंसे रेबगनखौ 60 राङाव बायनानै 60 बायनाय बेसेना 60 राङाव जायोब्ला बेखौ जोङो 15% प्रफिट मोननो थाखाय मा खालामनांगौ 115 बाय 100 इनटु बे 60 आरि थाङा होमबा 60 ओके बे 0 जाहैबाय 2 जों हरदो 2 सानजाब 3 6 2 सानजाब 5 10 नङा होमबा 5 जों थांबावगोन नङा होमबा 5 5 सानजाब 2 10 15 थाबाय 5 सानजाब 3 15 थारमाने 23 इनटु 3 थारमाने 3 सानजाब 3 9 3 सानजाब 6 दिहुननो गोनां मुलाम्फाया बेनो जाहैबाय therefore दिहुननो गोनां मुलाम्फाया बेसेबां 69 रां ओके क्लियर बिराद सिम्पल था नङा होमबा बे लजिकखौ हमनो हानांगौ आरो बुस्थुआव मोनथिबाय नोङो बाहायथ' होनाय गैया नालाय नोंनाव 100आव 15% मुलाम्फायाव फाननो होदों नालाय ओंखायनो जोङो बायनाय बेसेनखौ 100 थाखा हमबाय ओमफ्राय फाननाय बेसेना बेसेबां जागोन होनबा नों 15% प्रफिट बा 115 नि फाननांगोन नङा होमबा 115 100 जों 15 दाजाबोब्ला बेखौनो लाबोदो नोङो नैबेयाव 60 राङाव बायनानै फाननाय बेसेना बेसेबां जागोन ओंखायनो बायनाय बेसेना 100 रां जायोब्ला फाननाय बेसेना 15 60 राङाव बायनानै जुदि फानोब्ला जों बेसेबां नङा होमबा बे कन्डिशन दानलायोबाथ' 69 नांबाय होमबा दिहुननो गोनां मुलाम्फाया 69 रां क्लियार ओके नेक्स्टआव फैदोलाय 4 नाम्बाराव जुदि गं 10 रेबगननि फाननाय बेसेना गं 8 रेबगननि बायनाय बेसेनजों समान जायो अब्ला जौखोन्दो मुलाम्फा एबा खहाखौ दिहुन बेनि पार्सेन्टेज प्रफिट आरो लस प्रफिट जादोंना लस जादों बेखौ दिहुन होदों जुदि गं 10 रेबगननि फाननाय बेसेना गं 8 रेबगननि बायनाय बेसेनजों समान जायो अब्ला जौखोन्दो मुलाम्फा एबा खहाखौ दिहुन थारमाने मा 10 रेबगननि फाननाय बेसेना
9 रेबगननि बायनाय बेसेन थारमाने देखा देखि नुखानाय नङा खहासो जादों नङा होमबा 10 रेबगननि फाननाय बेसेना 9 रेबगननि बायनाय बेसेन समान थारमाने 8था बाय जितु कस्ट प्राइस होमबा इक्वल टु 10 8था बायनाय बेसेनजों इक्वल टु नैबे 10th सेलिं प्राइसजों समाननो थारमाने मा लस जायाखै होमबा बुंनो थांब्ला खहा रिजाल्टआ खहा ओंखारगोन बोरै बानाय नायदो बेखौ गाव हमना लादो हो जों समान दिन्थिनांगोन नालाय 8 रेबगननि बायनाय बेसेनजों एथ' जों माने 8x इक्वल टु नैबे सेलिं प्राइस नैबे कस्ट प्राइस 8 कस्ट प्राइस इक्वल टु 10 सेलिं प्राइस दिहुननांगोन नङा होमबा बेखौ हमनांगोन आरो गंसे रेबगननि बायनाय बेसेना जेनेबा x रां रेबगननि बायनाय बेसेना सल्युशन आरो गंसे ओरै होदो जों गंसे रेबगननि बायनाय बेसेना गंसे रेबगननि बायनाय बेसेना जेनेबा x रां नङा होमबा therefore 8 रेबगननि बायनाय बेसेना बेसेबां जागोन 8x जागोन नङा होमबा 8x रां गंसेनिया x रां जायोब्ला 8निया 8x रां होमबा जोंहा कन्डिशन होननाय दं नङा होमबा रेबगननि बायनाय बेसेना बिदिब्ला बेसेबां जागोन 10 रेबगननि बायनाय बेसेना 10 आ नैबेजों 8x जों समान होनदों नङा होमबा गंसे रेबगननि बायनाय बेसेना बेसेबां जागोन गंसेनिया 8x by 10x जागोन नङा होमबा 10x रां होमबा मा जागोन बेलाय खहा जाहैबाय नङा होमबा x आसो देरसिन नङा थारमाने 8x निफ्राय थारमाने खहा बिदिब्ला खहाया बेसेबां जागोन खहा बेसेबां जाखो x माइनास ओरै नङा होमबा नैबे सेलिं प्राइस कस्ट प्राइस नङा होमबा नै रेबगननि बायनाय बेसेना कस्ट प्राइस ग्रेटार देन सेलिं प्राइस होननाया दं होमबा ओंखायनो बे जाहैबाय खहा x माइनास 8x by 10 होमबा 10x इक्वल टु माइनास 8x इक्वल टु 2x by 10 to 5 इक्वल टु x by 5 होमबा जोंनि फर्मुलाया मामोन खहानि फर्मुलाया जौखोन्दो मुलाम्फा होनदों ना होमबा जौखोन्दो मुलाम्फानि जौखोन्दोआ बिदिबा मुलाम्फानि जौखोन्दोआ मुलाम्फाथ' नङा जोंहा खहासो जादों नङा होमबा खहानि जौखोन्दोआ खहानि जौखोन्दो लस पार्सेन्टेजआ बेसेबां खहानि जौखोन्दोआ फर्मुला बेसेबांमोनलाय खहा ओमफ्राय बायनाय बेसेन नङा होमबा आपन बायनाय बेसेन माने कस्ट प्राइस नङा होमबा बायनाय बेसेन इनटु 100 खहाया बेसेबां x by 5 नङा होमबा बायनाय बेसेना जोंहा जेसेबां x नङा होमबा x रां x समा होमबा गंसे रेबगननि बायनाय बेसेना x रां होमबा बेसेबां जागोन by 100 into x by 5 by 1 by x into 100 नङा होमबा बे x कैंसिल जाबाय 5 हानजाब 20% जाहैबाय नङा होमबा बे 5 x दानजाबाय 5 जों 100 खौ रानोब्ला 20 होमबा खहानि जौखोन्दोआ दिहुननो गोनां खहानि जौखोन्दोआ 20% ओके क्लियर जाबाय दा नेक्स्ट 8 मा होनदों नेक्स्ट एक्सारसाइजआव जुदि मोन 10 बेसादनि फाननाय बेसेना मोन 11 बेसादनि बायनाय बेसेनजों समान जायो अब्ला जौखोन्दो मुलाम्फा एबा खहाखौ दिहुन होनदों 10 बेसादनि जुदि 10 जिखुनु मेटेरियेल बेसाद 10टा बेसादनि फाननाय बेसेना मोन 11 बेसादनि बायनाय बेसेनजों समान जायो बेसादनि नैबे 10 बेसादनि फाननाय बेसेना मोन 11 बेसादनि बायनाय बेसेनजों नैबे जाबाय सेलिं प्राइस बे जाबाय कस्ट प्राइस तारमाने सेलिं प्राइसआ बारा नङा होमबा 10 बेसादनि फाननाय बेसेनजों 11 बेसादनि बायनाय बेसेन कस्ट प्राइसजों समान तारमाने मा
लाब थागोन नङा होमबा मुलाम्फा जागोन बाहाय समान जायो अब्ला जौखोन्दो मुलाम्फा एबा खहाखौ दिहुन ओके होमबा दो आगेनि बायदिनो आगे दा बानायाखै मा 4 नाम्बाराव सलुसन नायदो हमना लादो नोंबो गंसेखौ नैबे सेखौनो होदो गंसे बेसादनि बायनाय बेसेना बायनाय बेसेना बेसेबांनो गंसे बेसादनि बायनाय बेसेना हमना लाबाय x रां ओके बिदिब्ला गं 11 बेसादनि बायनाय बेसेना नैबे 11 दै 11 बेसादनि बायनाय बेसेना 11 into x होमबा जोंहा होनाय दं नङा होमबा बिदिब्ला जोंहा होनाय दं मा होनदों 10 बेसादनि फाननाय बेसेना 11 बेसादनि बायनाय बेसेनजों समाननो ला होनाय दं 10 बेसादनि फाननाय बेसेना माजों समाननो 11 बेसादनि नैबे 11x जों समान होनदों नङा होमबा बिदिब्ला 1 बेसादनि फाननाय बेसेना बिदिब्ला बिसोर फ्रेक्शन जागोन नङा होमबा ax by 10 रां तारमाने मा फाननाय बेसेन सेलिं प्राइसआ बारा नङा होमबा therefore सेलिं प्राइसआ बारा नङा होमबा 11x by 10 बियो बारा नङा होमबा x निफ्राय सेलिं प्राइसआ बारा तारमाने सेलिं प्राइसआ जेब्ला बारा जायो कस्ट प्राइसनिफ्राय जेब्ला बारा जायो अब्ला जोंहा लाब थायो तारमाने मुलाम्फा तो दिहुनदो नोङो मुलाम्फा मानो मुलाम्फा दिहुनदों जोंहा फर्मुला गैया होमबा बाहाय होनदों मुलाम्फानि जौखोन्दो आरो खहानि जौखोन्दो होमबा मा जों जेब्ला मुलाम्फा दिहुनगोन अब्ला मुलाम्फानि जौखोन्दो इक्वल टु मुलाम्फानि प्रफिट पार्सेन्टेज दिहुननाय लोगो लोगो इक्वल टु गोजौआव मा थागोन मुलाम्फा थागोन डिवाइडेड बाय कस्ट प्राइस बायनाय बेसेन इनटु 100 नङा होमबा बा बै मुलाम्फानि थाखाय नैबे मुलाम्फा दिहुनना लानांगौ आरो मुलाम्फाया बेसेबां जागोन मुलाम्फा माइनास खालामलायदो ओरै नङा होमबा बेयो सेलिं प्राइस माइनास कस्ट प्राइस होमबा बेहाय जोंहा प्रफिट थागोन होमबा पि जों दिहुनबाय आङो प्रफिट ओके बेखौ गोसोआव ला नोंसोरो प्रफिट लस जानोबा मा एल जों फोरमायगोन नङा होमबा कस्ट प्राइस माइनास सेलिं प्राइस जायो लस बा बेखौ गोसोआव ला बे फर्मुलाया ओके नैबे जाबाय 11x नैबे 11x माइनास 10 माइनास x जाहैबाय होमबा 11x माइनास गोजौआव 10x थांबाय गाहायाव 10 तारमाने x by 10 नङा होमबा बे मुलाम्फा जाहैबाय होमबा फर्मुलाया जोंहा मुलाम्फानि जौखोन्दो माने प्रफिट पार्सेन्टेज नङा होमबा मुलाम्फानि जौखोन्दोआ बेसेबां जोंहा गोजौआव मुलाम्फा माने प्रफिट गोजौआव प्रफिट मुलाम्फा बायनाय बेसेन गाहायाव कस्ट प्राइस बायनाय बेसेन माने कस्ट प्राइस नङा होमबा कस्ट प्राइस बायनाय बेसेन इनटु 100 नङा होमबा मुलाम्फाया बेसेबां मोनदों भाई मुलाम्फा मोनदों नङा होमबा प्रफिटआ x by 10 गाहायाव बायनाय बेसेना बेसेबां x नङा होमबा बायनाय बेसेन x कस्ट प्राइस बायनाय बेसेन लिरखादों नङा होमबा इनटु 100 that means x by 10 1 by x into 100 x cancel 0 cancel माने 10% 10% मुलाम्फानि जौखोन्दोआ 10% प्रफिट ओके क्लियर जाबाय एकदम सिम्पल था खालि गाव लजिकखौ बायनाय फाननाय प्रफिट लसनि जितु लजिकखौ खर'आव सोनानै ला अब्लानो गोरलै जायो हो गोसो होनानै फराय बेफोरनो गासिबो स्टाफ सिलेक्शनाव फैगोन आरो देनां आङो कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय आङो कोचिं होगोन बेफ्राव नोंसोर बे क्लासफोरखौ लायोब्लाबो क्लियर जागोन आरो सर्टकाट मेथडखौ बेफोरथ' नोंसोर जेनेबा 3 मिनिट लाबाय बेखौ नोंसोर 5 सेकेन्ड 10 सेकेन्डआव बानायनो हागोन आरो सर्ट मेथड दं क्विकार मेथड दङ बे टेकनिकफोरखौ आं फोरोंगोन उनफ्राव दा बेफोर नोंसोर क्लासावथ' सर्टकाट मेथडखौ बानायबा जाया ना बिदि बानायबासो मार्क होगोन ओके 3 पास बेफोरबायदि मार्क होनो हागौ
मोजाङै फरायबाय थाबानो न'आव हारसिङै प्रेक्टिस खालामबाय थाबानो गोरलै जायो बुजिबाय गोसोआसो मेन हो गोसोखौ जेरै एरै खालामनो हायो अके नोंसोर गोसो होनानै फराय लाइफआव फरायनायनि अनगायै बेलेग माने फरायनायजोंसो लाइफआव माने नों गावनिखौ दानो हागोन आरो हो गुबुन जेबो लामा गैया फरायनायनि मेन आरो फरायनायाव जेबो लस जाया मालाबाबो जों गावखौ ओरैबायदि साननांगौ माने नों बे 24 घन्टानि गेजेराव नोंनि केरियार दानायनि थाखाय नों फरायनायनि थाखाय बेसेबां टाइम होखो नोंनि केरियारजों नोंनि जितु लाइफ नोंनि जितु इयुन फिउचारनि थाखाय नों बेसेबां टाइम होदों कनस्ट्राक्टिभ दिनै मा खालामदों बेखौ हिसाब लाबाय थानांगौ भगबाना बयनोबो 24 घन्टाखौ हरबाय थायो ओरैनो फ्रि नाथाय जोंसो बाहायनो रोङा बे 24 घन्टायाव जों फैसाफोरखौ जेरै बाहायो बेबायदि 24 घन्टाखौ जों मोजाङै फरायनाय फारसे बाहायनांगौ फरायनायाव नों 24 घन्टायाव एटलिस्ट 1 घन्टा आधा घन्टा होलांबाय था अब्ला बेनो कनस्ट्राक्टिभ इसे सेन्सआनो नोंखौ बिराद गिदिर चेन्ज खालामगोन अके बानो नाङा जों प्रेक्टिस खालामबाय था फरायबाय थाबा गोरलै लेखायाव गासिबो दंखाजोबो अके दिनै बावनो थाबाय थेंक इउ